जोंनि बे बिटिआरनि जेनाखि इएम बिथाङा दिनै मा खालामदों बेयो जाहैबाय राकेश ब्रह्म। बिथाङा सेल डिपार्टमेन्टनि इएम नामा ना सेर डिपार्टमेन्ट होनो। दा बिथाङा दिनै मिटिंनि गेजेराव साफ्रोमबो रायजो राजाफोर गोनाङाव साफ्रोमबो सुबुंफोरनि सिगाङाव दिनै सासे आइजोजों मोदोम बिलिरनाय बा बिथांखौ गोबानाय बे जिनिसखौ नोंथांमोनहा नुनो मोनगोन। मानो होननानै बुङोबा दिनै बेसेबां लासिंसिं सासे इएम जानानै बिथाङा रायलायनो हायोमोन मोजां गाज्रि। दिनै बिथांमोनहानो बे इयुन जेनेरेसनखौ बेबायदिनो फोरोंलांगोन नामा होननानै आङो साफ्रोमनिसिमबो बेखौनो फोरमायहरो। नोंथांमोनहा जोबजासिम नायलांबासो बुजिगोन। आङो लास्टआव आरो होबावनानै दङ।